थानाय 25 तारिख जून और वो चीनी खामतिंग पार्टी ऑफिस त्रिपुरा थानाय पार्टी ऑफिस विशेषकर वो सानान थांखांखा बीजेपी नि किसु संख्यक गुंडा बाहिनी रो हर रिकेलां थांखा तान हिमाला आदिनो न बंगनि बरक आदिनो न बरक जॉइनिंग प्रोग्राम ना खलायलायो ओ जॉइनिंग प्रोग्राम बंगनि जे कथा बार्ता आबरक मोजों खोनाका बंगनि जे भाषण न ओ भाषण रिमानि परे न आदिनि हरो न अमहायगाय चीनी त्रिपुरा थानाय पार्टी ऑफिस न हर फनांगै चीनी अनेक क्षति थांखा चीनी फ्लैग रक आरो बैनर रक फ्लैश रक बुबाग एवं बुबाग रानी फोटो पर्यंत याकारलिया अमहायगा हर नांजाक खामै थांखा आरो चीनी बर रक फायनाय जा हरक तरक बुथा लागिया अमहायंखा आं सानानि मुचुंगो अमहायगाय गुंडागिरि खलायनाय राजनैतिक दाथंतं राजनैतिक खलायदि गणतंत्र डेमोक्रेसि नोंबो खलायदि आंबो खलायदि जतन खलाय मानो फियाबा अमहायगाय निजरा अब निजे एलाकाबासी अमहायगाय पार्टी ऑफिस दङ और वो तामनाने यस हाजागैनाय उकलगो यस हावैनाय बरक न अमहायगाय पार्टी ऑफिस हागुमानि अब उस्ताव खलायदों अनेक दर्ज सर्जनि मात्रा सिमना दङ फियाबा अब सीमा बायरेङै थांखा जों खुमुलुंनि सिमि जों सह्य खायफैमानि ताबो अर खुमुलुंनि परे अरब ताबो खलायजावखा किन्तु जों अब ताय सह्य खायनानै जों थांलिया जदि अ कालपित दङ चिन्नि तो खलाय एरेस्ट खलायांगाय जों बुसकांनि पदक्षेप नाहानो आबो सायमानगला आं पुलिस प्रशासन कयनानि मुजुङो दति खायनाय जारा हर न चिनि पार्टी ऑफिस नि नक हर रिदाय न दति खाय चिन्नि तो खाय एरेस्ट खलायनानि थन एरेस्ट खलायांगाय चिनि आंदोलन देबो आंदोलन कतरंनाय एवं जों अरबो रुट ब्लक खायनानि फान बाद दंनाय आबनि बागै अबनो कबो मुंनारनाय ब्रक दति खाय एरेस्ट खलाय कयदिनि बिसिङाव रमजाय खाय फुंनो अबाखने कयदिनि बिसिङाव रमजाय खा कयदिनि माथाय सालिया दति खाय जों दवै रमानसाक रमथन किन्तु जों चिनि आंदोलन जों स्टेप नाहाय हायसे बर बुसुक खजरतै दयमान नागिराना खुमुलुं पार्टी ऑफिस न सबायनाय रखना ताबो जरा माना मानजा खाया माने पुलिस न बदरक खुमुलुं पार्टी ऑफिस अब तामनेनि जुरजार मुलुगकार हिमाहाय त्रिपुरा राज्यआव जे सरकार क्षमता दं तंगरा गति हायके आइन कानून चालुका सायमाया सरकार जारा सरकार आइन जतनि बागैनो दङ आइन जतनि बागै समान निनि बागै आनि बागै आलादा आमति आइनिया शुधु जों नुखा राज्य सरकारनि आइन न शुधु कागजे पत्रे लेखा मात्र नाम किन्तु और वो शुधु आइन दङ हिनि जों सायमानो इया आइन और दुइ बाग आइन हंगै दंखा तामंगा और निनि आनि खबजागै दंखा याबा और जदि निनि आनि खबजागै जदि और राजनैतिक उनतकांगा आइन पर्यंत राजनैतिक नि पक्ष थांगै नों सरकारनि पक्ष थांगै दंखांगाय अब जालायगला अब नों जेसेबानो बीजेपी नि क्षमता दंथं नों बीजेपी नि आइन आलगा खैता नुगदि नों जेसेबानो विरोधी दल दंथं विरोधी दलनो आलगा खैता नुगदि आइन एक ता आइन नानै नांनाय आइन एकui बायबो नंनानै नांनाय जदि आइन एकui बायबो नाय हांगांगाय जों अबनि बुसकांगो जों आबनि कठोर आंदोलन थानानि बागै जों पदक्षेप नाहारि दङ हामबाय।